Bye. Bye. Thằng cơ cái gì bơ. Thằng chơi giờ bơ. Yêu chiếc của bay. Đi lạ bye bye thằng bay. Giờ bơ phi bay. Sekedar video borai गासैखौबो जोङो दायो डिउटिनिफ्राय फैबाय न'आव फैनानै दायो ओंखाम ओंख्रि संनो सुरुवात खालामबाय आरोना ज' नै नायदो हौवायाबो हेल्प होबाय आंखौ नै माबा सामब्राम जिरदों सामब्राम गुफुर फानलु हाइजें दायो थास'जों बयलार लाबोदों थास'जों बयलार संना जानोसै आरोना माने फिसाजोआ जोंना बिराद गोथाव मोनो थास' ओमफ्राय बयलारजोंबो बिराद जायो मोजां ओंखाम जायो आरोना बेनि थाखाय आं थास'खौ कन्टिनिउ दोनफैखायो आरो रुमाव जाबाय ओंखाम संग्रायाव थांसै ओंखाम संग्राया फिसासा जोंना होमबाबो समायना होनदो बिबार दोनलायदों आं ओइनै हेन्दमेड आखाइजों बनायनाय फिसाजोनो जाग्रा लाबोनाया हा बेसेबां लानाय बे बेसेबां 40 ड्राइ फ्रुट्स किसमिस दाम लाखायो नै जाबाय दा नों संगोन आं संगोन आं सं हा आं संनि इथिं नायना बुंना आं संनिब्रा आंहा माबा जि सुनांगौ दङ फिसाजोनि गस्लाफोरा बेखौ सुना होनोसै आंथ' जिखौ सुना होनि फिसाजोआ जोंहा उन्दुनानै दङ र' देखायहैनो आङो मोनथावथाव मादै उन्दुनानै दं बेयो हारसिं नै आयौ उन्दुलांबाय नै आसानाबो कास्टमार होफैनाय कास्टमारा मा होफैयो जाग्रा गानग्रा जोमग्रा जि अनो बेबियाबो उन्दुबाय मालाय नै बेखौ जि फसन जायो क्रुइनि बिब'नि थाखाजोबनांगौ रेडिनो नै बेना एसेयावनो आन्दाज मोनो ओमफ्राय उन्दुलांबाय एसेयावनो आन्दाज मोनखायो स' नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो थाबैनो अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना नुलांबाय थागोनबो आरो जायानो साबस्क्राइब खालामगोन नुलांबाय थागोन नोंथांमोना जोंनि भिडिअखौ आरोना ना मा होनो बिफा लाइक एन्ड साबस्क्राइब मथुथु जाबाय आंना फैया दे हान्दै लाफानो दंमोन आं ओंखाम ओंख्रि संसैनो जोबोद मोजां आंनाव हौवाया हेल्प होयो आंखौ हानायमानिखौ आरोना डिउटिनिफ्राय फैनानै रेडि जाहांबाय नै फानलु रुसुन हाइजें ओंख्रिनि रेडि जाबाय साराया जोंना कालारा बेनोखा दे बिदिनो गोसोम Mama, rồi, udah ke? Mama siapa? Ber. Ayo, sekarang mana? Ayo, finger lepas. Dinner खालामबाय जोंहा दिनै लोगोसे ज'नो फिसाजो गैया सिखाराखै दा फोजाबाबो गाबगोनसो आरो जानायबो नङा गाव हारसिं गोसो जाना सिखारबासो जागोन जाखांबाय थाब जायोमोन आखाइ सुनसै गोथाव जादोंमोन एक्सुवेलि आं हौवाफोरनि संनायखौ गोथाव मोनो हाबाफोरावबो हौवाफोरा संखायो नालाय गामियाव बिराद गोथाव मोनो आङो
दायो जों जाखांबाय बेनिफ्राय मैला गारहैनो नागिरदों आरोना कासारा दाखोर नै बोथोरा अखा हादों अखा थान्दा जादों नै जोंनियाव बिराद गरम जाबायमोन दैफोराबो रानजोब्बायमोन बेनिफ्राय जोंना बरिंसो नालाय मा होनो बाहायनाया जोङो बरिंसो नालाय दैफोरानो रानजोब्बायमोन ट्रेक्टरजोंसो लाबोयोमोन आरो कासारा गारनो फैदों खाथियावनो बारा गोजान नङा जोंनि रुमनि अखा हादों फिसाजोआ उन्दुदों दोनबो जाबाय ससेयावनो नालाय खाथियावनो बिराद मोजां जायगाया बेरायनो अखा हायाबाथ' मोजांसो अखा फ्रि फ्रि हादों दायो नै नुवाखै खोमा नै बेयाव फिसाजो गेलेयो आरोना बे रुमाव खामबोखादों लाइटफोराबो खामबोदो फिसाजोआ बादि उन्दुना दं उन्दुनोसै दायो गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम भिडिअ'सखौ नायनायनि थाखाय अन्नानै नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक खालामदो साबस्क्राइब खालामना होदो आंनि फिसाजोनि थाखायबो आंना फिसाजोना साबस्क्राइबारा जाखाबाय जानायालाय नोंथांमोननि अननायाव फिसाजोखौ नायनानै मालाय साबस्क्राइब खालामबाय जोबोद गोजोनथाव नै नायबावदो नोंसाजोखौ उन्दुलांदोंसो